गाबबाय थायो जुबिन गार्गखौ गोसोखांनानै। गोरबोनि जुबिन गार्गखौ मान होदों इएम गणेश कछारिया। जुबिन गार्गनि 19 फुटनि गोजौ मुसुखाखौ बेखेवबाय जोहोलावफुरि पार्कआव। बा दाननि सिगाङावसो रुंसारि जानाय मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय आरो मोनथिजानाय हार्ट रक जुबिन गार्गनि मुसुखा बेखेवदों दिनै सुक्लाय सेरफां एबा नावकाटा गणेश्वरनि जोहोलावफुरि पार्कआव। बे पार्क बेखेवनाय हाबाफारिखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कछारि आरो जुबिन गार्ग फेन क्लाबनि जथायै नुजाथिनायाव मुसुखाखौ बेखेवनाय जायो। मुंदांखा देंखोगिरि आरो फावगिरि जुबिन गार्गखौ जोंनि गेजेराव अरायबो फोथांनानै लाखिनायानो जोंनि थांखि आरो रायजोफोरनि गोसोआव गोसोखांथि महरै फोथांनानै लाखिनाया जों बयनिबो बिबान। जुबिन गार्गआ रुंसारि जादोंब्लाबो दासिमबो थांनानै दं बादि मोनबाय थायो आरो बिथांनि मुंखौ दिनैसिमबो भटार लिस्टनिफ्राय दोननाय एबा नुनो मोननाय जायो। लोगोसेनो बिथांनि थार बिजिरनायखौ होनांगौ होननानैबो इएम गणेश कछारि बिथाङा खौरां बिजोङाव बुंथियो। बेजों लोगोसेनो इएम गणेश कछारि बिथाङा जुबिन गार्गनि मेथाइ खननाय सावथुनफोरखौ मबाइलाव नायनानै हारसिंनो न' सिङाव गाबखोमाबाय थायो होननानै बुंथिबावो। बेजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा गणेश कछारिया बुंथियो दि सिगांनि समाव खोथा होनाय बादियै आसामनि मुंदांखा जुबिन गार्गनि मुसुखाखौ बानायनाय जादों आरो बिथाङा तामुलपुर हायार सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारदोंमोन आरो मोनसे समाव सुक्लाय सेरफाङावबो मेथाइ रोजाबनो थाखाय फैदोंमोन। जायनि थाखाय बिथांनि गोसोखांथि मुसुखाखौ जोहोलावफुरि पार्क सुक्लाय सेरफाङाव 19 फुट गोजौनि गायसंनाय जायो होननानै मिथिहोयो। नैजिगुनां सुक्लाय सेरफां समस्थियाव थानाय सुक्लायाव थानाय जोहोलावफुरि पार्क, बे जोहोलावफुरि पार्कआव दिनै जोङो जोंनि बयनिबो अनजालु सिंगार जायखौ आसामनि हार्ट रक होनना बुङो जुबिन गार्ग, बिथांनि मुसुखा दिनै जों बेयाव बेखेवबाय। आरो बे मुसुखाखौ गायसननो थाखाय जोङो थांनाय बिटिसि इलेक्सननि साननै सिगां बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिनि अखानायैनो 20 सेप्तेम्बर खालि आङो सुक्लाय पार्कआव जुबिन गार्गनि बे मुसुखाखौ गायसननाय जागोन होनना फोसावदोंमोन आरो बे खोथा हिसाबै दिनै जों गायसननो हादों। आरो जुबिन गार्गआ जोंनि आसामनिल' नङा, बिथाङा भारत हादरनि फिल्म जगत, आसामनि संगितआव बिथाङा बिभिन्न बिहोमा बिथांनि दङ। दिनै बिथाङा 38,000 मेथाइ गावनो सुजुनाय, गावनो देंखो होनाय, गावनो मिउजिक कम्प'ज खालामनाय, गावनो फिल्म डाइरेक्टर हिसाबै, बिथाङा गावनो एक्टर हिसाबै बिथाङा नैबे कालचार बिथिङाव बिथाङा जोबोद खामानि मावलांदोंमोन। आरो बेखौनो जोङो मोनसे सुक्लायाव जाहाथे बिथांनि मुसुखाखौ बानायनानै जाहाथे जोंनि गेजेराव बिथांखौ फोथांना लाखिबाय थानो हायो, बिथाङा जाहाथे अमर जायो। बिथाङा 1972 मायथाइनि 18 नभेम्बर खालियाव तुरायाव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा आसामनि दाब दाब जायगायाव बेरायनो गोनां जादोंमोन। बिथांनि बिफाया जिहेथु साख्रिआवलामोन आरो बे ट्रेन्सफार जायै जायै जोंनि तामुलपुर जिल्लानि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव बिथाङा मेट्रिक पास खालामनो हादोंमोन आरो बिजनियावबो फरायदोंमोन बिभिन्न जायगायाव। आरो सुक्लायावबो बिथाङा 2006 मायथाइयाव बेवहाय मेथाइ खननो फैदोंमोन। दा हिसाबै सुक्लायजोंबो बिथाङा जड़ित दङ। बेनिखायनो बिथांखौ सानफ्रोमबो गोसोखांनो थाखाय बयनिबो गोरबोआव बिथांनि माबाया दंखायो, बिथांखौ मोजां मोननाय बे दाबो दङ। आरो बे मुसुखाखौ नुयोब्ला बे पार्कआव बेरायनो फैनाय मानसिफ्रा आरोबाव बिथांखौ आरो बांसिन गोसोखांबाय थागोन आरो बिथाङा जाहाथे सानफ्रोमबो अमर। जों बिथांखौ दिनै जोंनि गेजेराव देहाजों गैयाब्लाबो बिथांखौ जों सानफ्रोमबो आसामनि रायजोफ्रानो, भारतनि रायजोफ्रा बिथाङा दासिमबो दं होनना बुङो। इभेन सरकारा दिनै बिथांनि माबाखौ भटार लिस्टनिफ्राय दानाखै, मानो होनोबा बिथांनि केसआनो दासिमबो दिनै माबायाव नुजाफैयाखै आरो जेनेबा बिथांनि भार्डिक्टआ दासिमबो फैयाखै। बेनिखायनो बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बिथांखौ सानफ्रोमबो जोंनि गेजेरावनो दङ होननानै सानबाय थायो। बेबायदि दा
आं सानफ्रोमबो गाखोमाबाय थायो बिथांनि मेथाइ खोनासंनानै बिथांनि खोथाफोर खोनासंनानै थांना थानाय समाव रंजायोमोन खिन्थु दा बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गैयैनि उनाव मेथाइ मालाबा भिडिअ मा होनो बे मबाइलफ्राव स्क्रल खालामना नायो बिथांनि फैयो खोथाफोरखौ नायो गोसोखांनो बोरैबा मोनो मोदै गबाय थायो बेबायदि अबस्था रायजोफोरनि सिगाङाव आं सानफ्रोमबो सानसेबो गाबफेराखै खिन्थु हारसिं हारसिं न' सिङाव आं गाबफ्लांबाय थायो आरो बिथांनि माबाखौ बेबायदि मोदै गगारबाय थायो सानफ्रोमबो बेबायदि अबस्था सार दिनै बिथांनि जि मुसुखाखौ बेसेबां गिदिर आरो गोलाव बानायदों 12 फुट बे 12 फुट खालामदों आरो फिटाजों लानानै टटेल बेहाय 19 फिट दङ बेडनिफ्राय 19 फिट दं सार बिथांनि जास्टिसनि थाखाय जास्टिस जों सानगोन बिथांनि जाहाथे जास्टिसखौ थाबैनो जाहाथे माबानानै मोनसे भार्डिक्टखौ होयोबा मोजां जायो रियेल भार्डिक्टआ फैयोब्ला जों गोजोननाय मोनगोन मा बुंगोन सार जोहोलावफुरि पार्कआव बिथांनि मुसुखाखौ गायसनबाय बेनि सायाव मा बुंगोन बेखौनो दोनदों बिथांखौ गोसोखांनाय जोंहा दिनै जोहोलावफुरि होनना बुंबा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हरखाब नार्जारिनि स्टेचु दं ओरैजाय मोनसे पार्टआव जोङो जोंनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय बिथांमोननि मुसुखाखौ जों लाखिदों आरो मोनसे पार्टआव ओरैजाय धोरोम गुरु गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि बेहाय स्टेचु दं आरो फारसेथिंजाय बाथौनि जि सिम्बल सिजौ बे दं आरो बेवहायनो जुबिन गार्गनि मोनसे स्पेस मोननायखाय जों जिहेथु पार्कआव मानसिफ्रा फैयो बे हिसाबै जोङो सोनाबथिं मोखां खालामनानै जिहेथु पार्कआव बेलासियाव बांसिन मानसि जायो बेहाय सोरबा फट' लायोब्ला जाहाथे मोखाङा स्पस्ट ओंखारो बेनिखायनो जों सोनाबजों नायनाय होदों आरो बेबायदि